जारिमिन अडिअ प्रडाक्सन बेखौ जोङो गोबां समनिफ्रायनो सानबाय थादोंमोनब्लाबो जोंनि ओनसोलावहाय हारिमुनि फारसे जोंनि जाखांबोनाय आरो थाखानाय माखासे देंखोगिरिफोर भावथिना जायफ्रानाखि हाबा मावदों हारिमु मुलुगावहाय बिथांमोनखौ जोङो फकासिं लाबोनायाथ' बेबो थाबाय थांखिया आरो जोंनि थांखिया जे बर'नि राव हारिमु थुनलाइखौ जेराव गेवलांसार होनांगौ जोंनि हारिमुखौ गोजौआव लांनो थाखाय जोङो मोनसे थांखि जोङो रायज्लायबोबाय थादोंमोन आरो बे रायज्लायनायनि फिथाइ महरै दिनैहाय जोङो जारिमिन अडिअ प्रडाक्सनखौ जों दिनै बेखेवनो हाफैबाय बे जोंनि थाखाय दिनै गोजोनथाव बाथ्रा आरो दिनैहाय मोनसे दुलाराय भारतनिनो मोनसे गोसोखांजाथाव सानखाबो दिनै जोंनिनो भारतनि आगुनि फार्स्ट भाइस प्रेसिडेन्ट डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि दिनैहाय जोनोम सान दा बे जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै जोङो दिनैहाय सानजानि लोगोसे जोंनि बे मानिपुरावहाय जारिमिन अडिअ प्रडाक्सन बेखेवनायनि हाबाफारिखौ लानाय जादों दा बेखेवगिरि हिसाबै जोंनिनो मानगोनां नीलेश्वर ब्रह्म जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बान्था मोनगिरि आरो सानजाना लकेश्वर ब्रह्म बान्था मोनगिरि सिबिनां बिरेन्द्र कुमार ब्रह्म बिनि दारैहाय जोङो जोंनि जारिमिन अडिअ प्रडाक्सन बेखौ जोङो बेखेवनायनि हाबाफारि लानाय जादोंमोन बेखेवखांबाय दा बे बेखेवनाय हाबाफारिखौ जोङो जाफुंहोनो हानाय बे जाहोननि थाखाय जोङो गोजोननाय फोरमायो आरोखि बे समाव बर' कसारि वेलफेयार काउन्सिलनि जे खामानिफोर भिलेज नटिफाइ खालामनाय कनस्टिटिउन्सि दान बुंनाय बे बेसेबां आवगायदों दिनैनि समाव बेखौ बुंनाया बारा थिग जानाय नङा बायदि मोनो आङो अब्लाबो सोंबायोब्ला आं एसे बुंगोन ओरैनो जोङो जे मोनसे माबाफोरखौ होनांगौ ओरैनो भिलेजखौ जोङो गामिफोरखौ बिटिसि बाहेरायाव जे मोनसे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दानायनि खामानि मावगासिनो दङ बे आवगायगासिनो दङ गामिफोरखौ जों गासिबो जमा होजोब्बाय सरकारनि गथायबाय जोङो दा गामिया सरकारनि दारैहाय फोसावजाखांनायनि उनावनो जोङो जोंनि बियाबफोरखौ दानो हानाय जाहैगोन आरो बियाब दाखांबासो जोङो बिसायख'थियाव मोगा मोगि जाहैनो हागोन दा बियाबा जों गासै बिटिसि बाहेरायाव राइट फ्रम धुब्रि टु सदिया गासै 36 बियाब दानांगौ जोङो दा बेयो सावरायनायाबो जागासिनो दङ आरो गभर्नमेन्टआ जेब्लानो गामिफोरखौ फोसावगोन नटिफाइ खालामगोन अब्लानो जोङो बे खामानिखौ मावनो हागोन जिहेतु जारिमिन अडिअ प्रडाक्सननि गेजेरजोंनो जिहेतु नोंथांनि लिरनाय गांलां मेथाइ इला ब्रह्म खननाय बे मेथाइआ जिहेतु 1 मिलियननि भिउ बांसिन थाबाय दा बिनि सायाव बेसेबां गोजोननाय फोरमायो ओरैनोथ' बेथ' गोजोनथाव बाथ्रा आंहा बिदि मोनसे माबा गैयामोन जे बे मेथाइआ एसेबां सुबुंनि गेजेराव अनसायजागोन बे फोथायनाया गैयामोन नाथाय दा नुनो मोनबाय जेब्ला मोनसे समाव फोसावदोंमोन थांनाय 2019आवनो बे मेथाइखौ फोसावनाय जादोंमोन जेब्ला मेथाइखौ फोसावदोंमोन अब्ला लामाया जोंनि दोंसेयानोल'मोन बे केसेट अडिअ केसेटखौ जों फोसावदोंमोन 2019नि 5 सेप्तेम्बरावनो दिनैनि सानाव फोसावनाय जादोंमोन आरोखि दा बे समावहाय बे मेथाइनि अनसायजानायखौ आं बारा नुवाखैमोन नाथायब्ला फैनानै जेला जोङो भिडिअ एलबाम बानायफैबाय भिडिअ एलबाम बानायफैनायनि उनावहाय जेला फोसावबाय हगारबाय बिनि उनावहाय रायजो राजानि अनसायनाय गिलु बालु मोनसे आं साननायनि बायह्रा माने आं मा सानदों बिनि गोबांसिन रायजो राजानि अनसायनायखौ आं नुनो मोनबाय बे आंनि थाखाय बिराद गोजोनथाव बाथ्रा दिनैसिम 15 लाखनि बारबाय 15 लाखनि बारबाय दा भिउवार्सफ्रा आरोखि आरो साबसक्राइबाराबो 28,000नि बारबाय आरोखि दा बेयो जोंनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा नाजालांबाय थानि मेथाइ लिरनाया आंहा एसे हुदा फैबाय आरो एसे मेथाइ लिरनायनि माबाफ्रा आंनाव आगोलाव दङ होननानै बुङा आङो गुन दंमोन होननानै बुंनाय नङा खिन्थु दा एसे नाजानानै लिरनाय जि मोनसे मेथाइफोर बियो अनसायजानाय मोनसे माबाखौ नुनानैहाय आंबो गोजोननाय मोनदों आरो थुलुंगाखांनाय मोनदों आरो मेथाइ सोरजिनायनि मोनसे आंनि इयुननि नोजोर बेयो थाबाय थागोन आरो आं नाजालांबाय थागोन मेथाइ आरो साबसिननिफ्राय हामसिन सोरजिनायनि थांखियाथ' थायो बेसेबां हामसिन साबसिन खालामनो हायो बे उनावहाय खोन्थाहैगोन आरोखि समा गोजोन्थों जोबोर दिनै जारिमिन अडिअ प्रडाक्सन बेखेवनायनि थाखाय जों जोबोर गोजोननाय मोन्दों स्पेसियेलि जों आर्टिस्टफोरा मानो होनोबा जों गोबाव समनिफ्रायनो जोङो नेगासिनो दंमोन माने जेनि थाखाय माला अपरचुनिटि फैगोन दा थारैनो जोंनि BKWSC जोंनि
CEMआ जोंनो बे अपरचुनिटिखौ होबाय बे खाबुखौ होबाय दाथ' जोबोद कालचारनि सायाव जोबोद इम्परटेन्स होदों आरो कालचारेल डेभेलपमेन्टजों लोगोसे गासैबो दस्रा बुस्थुनि दस्रा कालचारेलजों लोगोसे आरोबाव साराउन्डिं डेभेलपनि सायावबो जोबोद इम्परटेन्स होदों बिथाङा स' बिनि थाखायनो जों गोजोननाय मोन्दों जों गोबाव समनिफ्रायनो बेखौ नेगासिनो दंमोन जे जोंनो सासे बिदि जाय जोंनि जायगायाव सासे लिडार नांगौ जाय जोंनि कालचारेल डेभेलपमेन्टनि सायावबो जाहाथे नोजोर होयो जों बेखौनो सिगांनिफ्राय नेगासिनो दंमोन आरो दिनै जारिमिन अडिअ प्रडाक्सन खुलिनायनि थाखाय जोंनि एरियायाव जोबोद सिंगारफोर दङ जाखांफुनाय बिसोर मानि थाखाय दावबायनो हाया मानो होनबा बिदि मोजां मोनसे प्लेटफर्म मोना जों दावबायनो थाखाय मोनसे मोजां प्लेटफर्म नांगौ स' दिनै बे अडिअ प्रडाक्सना बे जोबोद मोनसे गिदिर प्लेटफर्म होननानै आं सानो जाय दा मेथाइ खननो गोसोबा बयबो बेहायनो जायगायावनो खननो हासिगोन रेकर्डिं खालामनो हासिगोन आरो गोबां स्टारफोर ओंखारसिगोन आरो जायगानिफ्राय जिहेतु जारिमिन अडिअ प्रडाक्सननि दिहुननाय गान नांगौ बे दासिमहालागै 15 लाखनि बांसिन भिउआर्स फैबाय बेनि सायाव बेसेबां गोजोननाय रायजो आंथ' एक्सपेक्ट खालामाखैमोन इसेबां बुरजा जे भिउस जागोन होननानै मेथाइआथ' जोबोद मोजांमोन बाट एसे टिमाबो गोदान हिसाबै आं बांद्राय एक्सपेक्ट खालामाखैमोन आरो माने सोलिगोन खिन्थु लाइक 5 लाखसो थांगोन सानदोंमोन बाट बिनिख्रुइबो जे बुहुद आवगायलांबाय जों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो दा फैबाय थानाय समाव माबायदि खामानि मावबावगोन फैबाय थानाय समावथ' जोंनि जायगायावबो जोबोद प्रडाक्सनबो खुलिबाय आरो जोबोद दावगालांनाय आर्टिस्टफोरजोंबो आंबो लोगोसे आंबो सासे दावगाखांनाय सासे आर्टिस्ट बिसोरजोंनो आं लोगो नांनानै दा मोजां मोजां माखासे खामानि जों मावलांनो नागिरबावदों गोदान गोदान मोनसे प्रजेक्ट मेरला दंबावो जोङो लासै लासैनो मावलांनो थेंक इउ